खुलुमबाय Haitu Thơ Rongina Moजां थांबानो जाबाय लोगोआ माथो दिनै बेरायनो मोजां मोनासै नंगौहाय दा गाज्रि मानसिफोरखौसो लोगो मोना खालामनाया मिथिया आंबो लोगो दिनै सासे सिख्ला बोना लाबोखागोन दै लाजिया नोङो ओइ जाम्बा सासे बोना लांसै सिख्ला आंनि दाउदै सिरिथा नङाब्ला नोंलाय आंखौ मा खालामगोन सैमा सेसा लोगो सानै आयौहाय बेरायना थाङो थ' बे सासे खारनो हाखाया मा इसku nangaba ayo bagus sendok bukan hai ayo sendok tapi ada gazan dulu dan kita onnay nongkhai onnay nongkhai ayo isku tak jago tuh bukan aja mahal ayo besra mama masak ayo kau dero sedang pernah nongkleser kamera di makroni ha sekarang kuyang kerana kerja mana go nong saja orang kelani mana kira karan lalang papi perayu doain berdekat dengan dia खुलुमबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ माबायदि नुदों मोजां नुदोंबा लाइक शेयार खालाम साबस्क्राइब